हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदां मोनखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। स' लोगोफोर, बे भिडिअआनो जादों जों बयबो गोबाव समनिफ्रायनो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां फुजि बसुमतारीनि फिसाजो बिबार मालानि मोखांखौ नायनो लुबैनानै दंखायोमोन आरो गोबां रायजो राजाफ्रानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायोमोन। बे नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थानाया दिनै नैबे भिडिअनि गेजेरजोंनो जाफुंसिगोन। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर, गोबाव समनिफ्रायनो बिथां फुजि बसुमतारी आब'आ गावनि फिसाजोनि मोखांखौ थाबैनो दिन्थिनो होननानै बयनिबो सिगाङाव भिडिअनि गेजेरजों बुंबाय थाखादोंमोन। थारैनो बिथाङा गावनि फिसाजोनि मोखांखौ दिनै दिन्थिमारबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, बिथांनि फिसाजोनि मोखांखौ नायनानै लादो। स' लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना बिथां फुजि बसुमतारी आब'नि फिसाजो बिबार मालानि मोखांखौ नुबाय। आरोबाव मोजाङै नायनो थाखाय नोंथांमोनहा बिथां फुजि बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै आरोबाव बिथांनि भिडिअखौ नायहैनो हागोन, मानोना बिथाङा बावैसो बिथांनि फिसाजोनि फेस रिभिल भिडिअ हगारनानै होखाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना जुदि बिथांनि भिडिअखौ दासिमबो नायाखैब्ला आरोबाव नायहैनो हासिगोन। स' बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।